बेवहाय जिखिनि जब कार्डनि केलेंकारि जादों होननानै बुंदों बेवहाय जोङो कुनु पथैबो जब कार्डनि केलेंकारि जोङो खालामाखै आरो बिथांमोना जिखिनि बेवहाय जमा जादों गासैबो बिपिएफनि दालाल गोजाजोब जोंनि जि दोलो बे दोलोखौ नाख्रेबनायनि जि पलिसि बे पलिसिखौ बानायदों आरो आंनि भिसिडिसिआव आङो बेफोरखौ सिगांनिफ्रायनो आङो तागिदा लागिबाय दङ आरो जानोबो होआ आमार जब कार्डर पैसार नामत बा घरर नामत चेयारमेन मेम्बरे कोनो पैसा लोৱা নাই आरो एटु अभियोग मिसा मैया जि निउसाव ओंखारबाय बेखौ आङो थिकार होदों आरो लोगोसे बिथांमोनखौ हकियनि होदों बिथांमोना जाहाथे जोंनि इउपिपिएल दोलोजों लोगोसे जोंनि सरकारखौ जाहाथे बोलि खालामा बिथांमोना मैया जि निउसाव बहनदों बेनि उनावनो आङो जोंनि बेनिफिसारिफोर बे बेनिफिसारिफोरनियाव थांनानै आङो तदन्त लादों आरो बे बाथ्रा बिथांमोना जिखिनि बुंदों बेयो नंखायथार आरो बिथांमोना जिखिनि बेवहाय जमा जादों गासैबो बिपिएफनि दालाल गोजाजोब आरो बिथांमोना जोंनि जि दोलो बे दोलोखौ नाख्रेबनायनि जि पलिसि बे पलिसिखौ बानायदों आरो नोंथांमोना दिनैहाय बेनिफिसारिनियाव सोंबाबो मिथिनानै मोनगोन बेवहाय जिखिनि जब कार्डनि केलेंकारि जादों होननानै बुंदों बेवहाय जोङो कुनु पथैबो जब कार्डनि केलेंकारि जोङो खालामाखै आरो आंनि भिसिडिसिआव आङो बेफोरखौ सिगांनिफ्रायनो आङो तागिदा लागिबाय दङ आरो जानोबो होआ बेखौ मावाखै बिथांमोना जि बेनिफिसारि बे बेनिफिसारिनि जि मेन्डेट बे मेन्डेटआ खम दंमोन आरो ओंखायनो जि न'खरनि सम्पर्कीय जि मानसि बे मानसिजों रायलायनानै बेनिफिसारजों जयैनो रायलायनानै बिथांमोननि जे एकाउन्ट बे एकाउन्टआव फैसाखौ सोनानै होनाय जादों आरो बेखौनो बिथांमोना जाख्ल'दों होननानै जोंखौ पलिटिकेलि डेमेज खालामनो थाखाय बिथांमोना बे बाथ्राखौ बुंफोरदों थारैनो राजखान्थियारि षड़यन्त्र दङ बेयो सैथो बाथ्रा आमार जब कार्डर पैसार नामत बा घरर नामत चेयारमेन मेम्बरे कोनो पैसा लोৱা নাই आरो एटु अभियोग मिसा কোনো লোৱা নাই कारण चेयारमेन आमार बहुत আগতছে बहुत ভাল चेयारमेन পাইছো আৰু ইটা বৰ্তমান আমি পাছত শুনা পালোঁ যে মোৰ নামো বোলে ইয়াতে দিছে মই মানুহটো নাই ইয়াতে মই পাছত ক'লোঁ যে মোৰ নাম দিলাক মইতো পইচা টইচা চব পাইছোঁৱে মোৰ নাম কিয় দিলাক পাছে মেম্বৰক ক'লোঁ যে মোৰ নামটো সিয়ে কৈছে মোক যে তই পইচা পাইছা আৰু কিয় নামটো দিছা মইতো ক'ব নোৱাৰোঁ তাহোন কিবা কিবি দিবা পাৰে এইটোৱে আমি কথা চব পইচা পাইছোঁ নাই লোৱা নাই যিটো লোৱা নাই সেইটো আমি মিছা কেনেকৈ ক'ম নিউজতে ওলাইছে বহুত মানুহ নিউজতো ওলাব পাৰে মই তাৰ কোৱা নাই হয়তো আৰু না হয়তো মানুহটো নাইয়ে কালি আছেতো দুটা পাৰ্টি ইয়াতে বি পেপাৰ আৰু ই পিপিএল তাহোন বি পেপাৰ সেইকাৰণে কিবা ৰাজনীতি কৰিব পাৰে সেইটো আমি ভাবছোঁ আৰু কি